मानसि थांदोंमोन बिसोरो जोंहानि बिबनांखौ गावथारनो बुथारनो दानथारनो बेफोरबायदि होनैबाय थादों। ओमफ्राय बुनोबो नागिरदोंमोन। बुनो नागिरनायाव आं हमथादोंमोन। हमथानायाव आंनि आसिखौ हमनानै मुस्रायना होदों। ओमफ्राय दा आसिया सादो बायदोना मायो जेबोखौनो मिथियाखै। डाक्टरनियाव जेबो ट्रिटमेन्ट लानो मोनथ'वाखै आङो। दा दसेनि उनाव ट्रिटमेन्ट लाबोला ओंखारसिगोन बेफोरबो। ओमफ्राय आरो लोगोसे बिसोरो थांनानै उनाव मायबा थेबनाबो लांदोंमोन जों नुस्लाबासै। ओमफ्राय गब्लं होगोन दानथारगोन सुथारगोन नोंसोरखौ गब्लं होजोबगोन बिबाजै बिबनां दानस'गोन बेफोरबायदि बाथ्रा बुंहैदो। ओमफ्राय आरो लास्टाराव थांनानै बिबनांखौ जोहैदो आरो होनदो आरो नों नैफोरबायदि पावारखौ बुंनो सोर होदो होननानै जोंहानि बिबनांखौ होनदो। जोंहा बिबनाङा होनदो ओमफ्राय आं नैफोरबायदि पावारखौ रावबो होलायाखै। मोजां लामायाव थाबायनो थाखाय जों गावबा गावनो पावार थाखायो बेफोरबायदि बुंदो आरो इयो। ओमफ्राय बिदि बुंनायाव होनबाय आरो नों गुन्दै जानो गोसो गैला नामा? नों गुन्दै जानो गोसो गैलाबा नोंखौ गाबोननो जोङो सेस खालामनो हागौ बेफोरबायदि बुंदो आरो इयो। बयबो नोजोर होगासिनो नों UPPLआव थाबायनो नाङा। जोंनि मानसिया सबबो नोंखौ नोजोर होगासिनो नों बेफोरबायदि लामायाव थाबायनो नाङा बेफोरबायदि बाहायदो आरो इयो। ओमफ्राय बाहायनायाव जोंफोर होनदो बेफोरबायदि थाबायनायखौ नोंसोरथ' जोंखौ जाहोआखै लोंहोआखै बेफोरबायदि बुंदोंमोन। ओमफ्राय आरो आंखौबो होनदो नोंनि नोम्फाया मा मावो होननानै बेफोरबायदि बुंनायाव आं होनदो आरो आंनि आफाया जेबो मावा खेथि मावनानैसो जायो नोंसोर बेफोरखौ लानानै बुंनांगौ एख' बाथ्रा गैया बेफोरबायदि बुंदोंमोन आङो। बेफोरबायदि बुंनायाव होनदो आरो नोंखौबो दानस'ना गालांगोन नोंलाय आंनि मा मानसिलै बेफोरबायदि बुंदो आरो होननानै ओमफ्राय लास्टाराव बिबनांखौ जोना फैनानै थांफिनासै बिसोरो बेखिनियानोसै। साब्रैमोन ओमफ्राय बुंग्राफोरा सानैल' किशोर लाहारिदो सानराजा मुसाहारि। ओमफ्राय इसोर सानैया जेबो बुङासै फैफिनदो इसोरो हमथादो आरो इसोरखौ। आंनिया गेरुवापारा गामि जसना मुसाहारि। औ पार्टिजों लोब्बा गोनां इसोरो BPF पार्टियाव थायो। जोंफोरनि गासैबो बांसिनानो BPFआव दोङो ना जोंहानि गिदिर मानसिफोराबो BPFआव दोङो। गासैबो लोगो नांनानै इसोर जुक्ति लानानै जोंहाखौ मायबा मोनसे खामनो इफोरबायदि बुंखाबाय थायोनो। जोंहानि हौवायाबो गोजानाव दोंहैयो इफोरखौबो होनहरबाय थायोनो इखौबो नोंसा फंबायखौ मानो इ लाइनाव थाबाय होदो होननानै बुहुत बाथ्रा बुंहरदोनो सिगाङावबो इखौ। मैयाबो आरो बुहुत बाथ्रा बुंहरदोनो इयो आंनो खोन्थायासै आरो।